हेलो गाइस लोगोफोर नै नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जोंहा फुंजानि मा होनो आलु गायदों। आलु नै बेवहाय बिन होदो नै बिन गायदों इयाव बिन लाइन मोनसे गायबाय। बेनिफ्राय नै बेवहाय मटर गायदो आरो लाइन मोननै लाइन मटर गायखांबाय बेनिफ्राय आलु गायगासिनो नै। आलु माखासे हाखावबावनांगौ दं नै आलु माबा सय फारला बेहा मा होनो गोजा मा नाम होनथाय नामखौ मिथिबावा बेनिफ्राय गुफुर नै गायगासिनो लोगोफोर। हाखावदो नै लोगोफोर हाखावनानैबो गायदो ओमफ्राय नैबेहा गथा आलु गायग्राफोर नै इमान बुरजाखा नै आलु गायग्राफ्रा मामिबो गायदो आरो माखासे दंबावो फैगासिनो नै दासो। Oh, nailai biar bisa kita nggak pakai. लोगोफोर बेखौ हाखावनानै गायबावनोसै। मा आलु होनो सोरबा सिनायदोंबा खोन्थाहरलाय कमेन्ट बक्सआव। आंथ' सिनायानो बोसोरै लाल गलाबखौ गायोमोन आरोना ओमफ्राय देग्लाय लाल गलाबखौ लाबोआसै बेखौ लाबोबाय ओमफ्राय गुफुर लाबोबाय। मोरैबा आलु होनदोंमोन आंथ' मिथिया गोसोआव गैया आं बावबाय। सोरबा मोनथियोब्ला खोन्थाहरदो लोगोफोर। गोजाखौ गायबायनो लोगोफोर ओमफ्राय गोजाखौ गायजेनबाय। देरबावबाय नै जोंना आलु गायग्राया। रावबो गैयाना लोगोफोर साथामजोंनो होख्लायबाय नै। गारनोसै नै लोगोफोर बावथारला मेंबाय जिनो आलु गायनानै माबा ओमफ्राय लोगोफोर ना बे आलिखौ ना नैबे आलिखौ मैयाहाय बेलासियाव जोङो हाल बोनानै दोनखादो आरोना नोंथांमोननो खोन्थायासै एसे मिनिथाव जादोंमोन ना भिडिअ खालामनो सोलाबासैना लोगोफोर मेंनायजोंनो बे हाल सिराखौ मैया जोंनो बोनानै दोनखादों। नोंथांमोनहा देखायनाय जायासैना मैया हाल सिरा बोनायखौ र' नेक्स्टआव देनां देखायगोन ना आङो जों माबायदि हाल सिरा बोयो आरोना। माने जोंनाव रावबो मावनानै होग्रायानो गैया आरोना हिनजावफोर गोजासो बिब' बिनानाव बिमा उन्दै उनला फिसाफोरजों ज' मावाबानो उफाय गैयाना लोगोफोर बेसे बायनानै जानो। बायनानै जानायनिफ्राय न'आव निजा एसे एनै गायनाया थावसिनबो जायोना लोगोफोर एरनायबो जायो बेनिखायनो मोनो लोगोफोर न'नि मैगं थाइगंफोरखौहाय माने बिराद मोजां मोनो आङो गायनानै जानो बायनायनिफ्राय न'नि लकेलखौ साबसिन मोनो आरोना। सोर मोजां मोनो लोगोफोर मैगं थाइगं गायनानै जानो बायनानै जानायनिख्रुइ न'आव एसे एनै गायना जानाया साबसिन ना लोगोफोर। लकेल मैगं मालाय न' लिरो नै बिसिना कालि फुजा जादों ना दा लोगोफोर लिरजोब्बाय बरिया लिरबाय नै गोबोरखिजों सिला सिलि लिरजोब्बाय नै बाजैया जोंनि खाथियावनो ना लोगोफोर। पकाएको छैन अब पकाउँछु बिहान पनि खाएको छैन कि पनि ए
आज तो स्कूल बंद नहीं सबै ए हाम्रो त भोलि खुल्छ आज मात्रै बन्द नेपाल गोजान आरो लोगोफोरा ओरैहाय नैबे जोंनि गय बागान एसे नै थाइजौ बिफां नालेंखर बिफां गय बेनिफ्राय जुमब्रा दं बेनिफ्राय जेबो गैथ'आ आरोना लोगोफोर ओरै थालिर ओरै जोंनि न' होनदो ओरै नेपालफोरनि न' गायखांसै लोगोफोर दा लोगोफोरा आंखौ गायाखै मालाय गायनाय भिडिअ लादों होनहरदोलाय आरोना आंबो गायदोंथ' मेंबाय आरो ओंखायनो एसे रिक्स लादों लोगोफोर गायखांजोब्बाय फिनिश बेनिफ्राय दाना मा फबनायनि फारि मैगङा बोरै खुबैजोब्बाय आलु खावसे ओरै मैगं खावसे आरोना लोगोफोर आलु गावनायनि सावरिया दिनै मा जायो होनदोंमोनलाय मा दंमोनलाय आलु गायनायनि सावरिया मा दंमोनलाय दिनै मा दाउला खासि फबदो दे आं दाउला खासिखौ सिथारहैनोसै बानायनोसै आङो संहैनोसै नांगौ आदा मा फोराननांगौ नै लोगोफोर आदैया दै थेनोनो प्लास्टिक लांफैदों माने माइ हानांसिगौ आरोना दै थेनांसो मोनबाय माइयाबो लोगोफोर माइ हानाय बोथोर सफैलायबाय गलालाय नै बिबिमोनाबो गोलैदों सासेयाव दुस्टा बिफाजों लाजादों दाउला खासिया सिथारनोसै नै लोगोफोर उफाय गैया सिथारनोसै आंनो सिथारग्राबो रावबो गैया उफाय गैयाना लोगोफोर सिथाराबानो रावबो सिथारनानै होग्राबो गैया माथो खालामनो आंनो बुथारनांसिगोन आरो नै लोगोफोर गां फुबाय दा आङो गां फुगासिनो उफाय गैयाना लोगोफोर सोरखौथो लामा नायबाय थाबावनो रावबो गैखाया सिथारनानै जायाबानो मोनजाखाया लोगोफोर गाव मावनानै जायाबालाय बहाथो मोनबाय थानो आरो मालायखौ ना आं सिथारलांबाय थानोसै बिदिब्ला लोगोफोर र' दसे उनाव लोगो मोनगोन नै गोदाखांबायमोन लोगोफोर गोदानायखां होनायासै मानो होनबा केमेरामेन गैयाना आंहा डिस्टार्ब जानानै एसे आख' फाख' जानानै खेबनासै जा मेजेम लोगोफोर बेनिफ्राय आं संसै दा संनायनि रेडि जाबाय आंहा नै सामब्राम बानलु गासिखौबो रेडि खालामनानै लाबाय दा आं संबाय थानोसै ना लोगोफोर नै दै गुदुं फुदुंदोंमोन आरो लोंनायनि नै जोंना ओंख्रि साग्राया ओरैबायदि दालि ओंख्रि सानो नागिरदों आया दालि ओंख्रि सानोसै आंना लायनाय हाय होनलायनाय हाय होनदो दे हाय होनदो दे हाय होनदो हाय होनदो हेल्ल' लोगोफोर होनदो दुस्थ' साला ओरैबायदि मानसि सासे नांखागौ बेनो ओरैबायदि मेजेम गलिबायना नै लोगोफोर दाउ खासिया जोंना गोलैसैसो सारायसे जाफ्रामखाबाय आरोना मोनबाय थाथ'थोंसै गायग्राफोर ओंखाम जादों बेसे बुरजा बुरजा गायखो आलुखौ दे खोन्थालाय सोर बेसे बुरजा बुरजा गायदों दे सोर गायदोंनो खोन्थाद' नोंसिनिबो गायथे मोनासै दाउला खासियानो दहायनिया जानोसै बाय बाय लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ दोनथ'सै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन थाबैनो बाय बाय बिदिब्ला आं जालांबाय थासै लोगोफोर